नानिया बर्थडे दिनावनो नानिनि दिनै जोनोम सान दै लोगोफोरनि हस्पिटालावसो दं जोंना जोनोम सानावनो बिदिसो होगासिनो आखाया उन्दुगासिनोसो बे अपारेसन खालामनायनिनो उदैयानो दै जानानै दं Mami, happy birthday, Mami. उन्दुगासिनोसो बार्थडेआवनो बेना जोनोम सानावनो हस्पिटालावसो थानांगौ जायो बिमाया नै खावब्लाब्ला ओरै जिराय खाथियाव नानिनि खाथियाव ओरै थाहैलाय फट' खेबनोफोरानो मामि माबा होगासिनो दे नै रिसिभ हरलाय बन्द' जाबाय बे बन्द' जाबाय बानाया आखाया गबाय दा नै गबायना गबाय नै सोनांगौ जाम्बिसोलै बे औ जाम्बिया बख'नासो लाजोबलायबाय नोङो बुब्रा नै दा बुगोनसो आं दा खेबसेफोरनो दे रायो नङाबा नै सायाना बहाथो सायो दसे उन्दुबो दा हो आस्तेनो मा दसे उन्दुबो दा आस्ते हो Hey, anjing nggak danger. Kasih dia kasih lo, kursi udah mancia. Kamu jadi apa aja dulu dia. Sang dulu mancia ham Tanw Jabai. Jabai, menang lah. Tham phiếu này dài cái điều này.
Pipaniखौ गांनांगौ गासैबो खारगोन ब्रा खारगोन जाबाय थिग जागोन Pariksanaथ' जानाय नंला खोमा एबाराव मोनजाबावनांगौ मा खबर दङ मामि उन्दुबायसो मेगनफ्रा हाबसोजोब्बाय नै बार्थडे दिनावनो बिदि उन्दुयोनो मालाय बार्थडे बेना दिनै बार्थडेयावनो हस्पिटालावसो थानांगौ